जोंनि लिडारफ्रा गाइखेर आरो फिथाइ सामथाइ जानानैसो डिसिसन लायो। बोथोरा जोबोर गरम लोगोफोर, अयथासार गरम, माने दस्रा बिथिङाव अखा हाला जोब्बायनो, जोंनावबो मैया अखा हां जादोंमोन। बिनि थाखायनो माने गस्लाखौनो गाननो हाया बा सोनो हाया आरोना, दसेनो गोलोमफ्रुजोबो। दा जाय हक लोगोफोर, आं गरम बोथोरनि थाखायथ' भिडिअ लाना फैयाखै नङा होमबा। नोंथांमोना सिगाङाव भिडिअ इन्ट्र' नुनानै निस्सय मिथिखादों आं दिनै मानि थाखाय बा मानि सोमोन्दै भिडिअ लानानै फैदों। जोंहा बिटिसि अर्थात बिटिआरनि गिदिर गोलाव लिडारफ्रा बा UPPLनि लिडारफ्रा मा लोंनानै मा जानानै बा माजों दुगैनानै डिसिसन लायो नोंथांमोना गोबाङानो नुखाबाय आरो गोबाङानो नुवाखै। जायफोर बिथांमोना नुखाबाय बिथांमोननि थाखाय रोजा रोजा साबायखर, आरो जाय बिथांमोना नुवाखै बिथांमोना आंनि चेनेल थ्रुयै नायलांनो हागोन होननानै आं आसा खालामो। दा बेजों लोगोसे आङो ओरैबायदि हेपि मोनदों गोसोखौ, बा खुसि मोनदों, रंजाखांनाय मोनदों आरोना। मानोना गिबि खेब खोनानायनि खोथा, जोंनि सनितपुर जिल्लानि माखासे NDFBनि बिथांमोना भुटानाव बा भुटान जेलाव जोबनानै दोनजानायफ्रा उदां अख्राङाव थारैनो फैमारबाय। नाथाय आं दा खोनानो मोननाय मथे सानैया गबोग्रोबाय आरो साब्रैया मा जानानै दं बिनि फारसे जेबो खबरखौ मोनथ'वाखै। दा बे सानैखौ माने जोंहा माखासे रिपर्टारफ्रा थांनानै न'आव खबर लाहैदों। बिनि थाखाय आङो गोजोननाय मोनदों आरो आसा खालामो जाहाथे साफ्रोमबो बर' सुबुंफ्रा बा बर'नि बिर जोहोलावफ्रा जोबथेसालियाव जोबनानै दोनजानायफ्रा गुबुन गुबुन जिल्लाफ्राव बा गुबुन गुबुन स्टेटआव केस जानानै थानाय बिथांमोनाबो थाबैनो उदां अख्राङाव फैजोबनो हागोन बा बिरजोबनो हागोन होननानै आङो फोथायनाय लाखिदों। आरो लोगोसे बे हिसाबै आङो गिबियावनो जा आसाम सरकार आरो बिटिआर सरकारखौ बे खामानिखौ मावजेननो हानायनि थाखाय गोरबोनिफ्राय एक्सालि माने साबायखर बावहरो। दा बे समाव बिथांमोना जेलनिफ्राय उदां जानानै बा गाव गावनि न'खराव फैनानै बिसि फिसा बिमा बिफाजों थाफैनो मोननानै ससियेल मिडिया एबा खौरां बिथिंनि गेजेरजों मा फोरमायदों नोंथांमोना गुवारै नायनानै लाग्रोदो। बिनि उनाव नोंथांमोननो सिगाङाव होनाय भिडिअ इन्ट्र'नि सायाव होनो थांगासिनो दङ। 2005आव जयेन जादोंमोन। 2005आव जयेन जानानै 2007आव आं ट्रेनिं लादोंमोन। ट्रेनिं लानानै 27 बेचआव आं ट्रेनिं होदोंमोन। बेनिफ्राय NDFBआव मावै आङो 2016आवहाय भुटान जेलावहाय हाबनांदोंमोन। भुटान जेलाव हाबनायावहाय दा NDFB इउनाइटेड फ्रमनि सारमोनखौ आं धन्यबाद होननो सानदों। गोसो बिटिआर गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टखौ धन्यबाद होनाय थाबाय। मानोना बिथांमोननि नाजानायाव जों न' फारसे फैफिननो हाबाय। जों बिनि थाखाय गोजोननाय थाबाय। बे आंनाव बुंनांगौआथ' एसेबां गैया, बहुत खुसिनि खोथा। मानोना जोंनि इउनाइटेड फराम अफ NDFB बिसोरनि गेजेराव जों बारग'बोबाय, बिराद खुसि। आरो दस्रा आसाम गभर्नमेन्ट बिसोरबो जोंखौ सहाय होनायखाय बिसोरखौबो जोबोद थेंक इउ। आरो बिटिआर गभर्नमेन्ट बेखौबो जोबोद आंनिफ्राय खुसि मोननायखाय बिसोरखौबो थेंक्स बाव। बेनो आरो बुंनांगौ। 9 बोसोरसो जाबाय। दायो नोंथांनि जि फिसायनि बेबायदि जेलाव थाहैनाय समाव नोंथांमोनहा माबायदि थासारियाव जिउ खुंनो गोनां जानायमोन? बिदिनो खस्थ' मस्थ' थानांगौ जाबाय, सोलिनांगौ जाबाय। दिनै जे गोबां बोसोरनि उनाव नोंथाङा नोंनि आंगो फिसायखौ गावनि न' फारसे सफैफिननायखौ नुबाय, आरो लोगोसे नोङो दिनै बेखौ मोखां नुलायफिनबाय, आरो लोगोसे दिनै बे समाव नोङो बिथांजों लोगो मोनलायफिनबाय। दा बिनि सायाव नोंथाङा माबायदि मोनदों गोसोखौ? गोसोखौ मोजां मोनबाय दा सारमोननि नाजानायाव। दायो बिथांखौ न' फारसे लाबोफिननायनि सायाव नोंथाङा सोरखौ धन्यबाद होगोन? जाय बिथांमोना आंनि हौवाखौ न'सिम बरननानै लाबाय, बिथांमोननिसिम साबायखर थाबाय। दाथ' अब्ला निस्सय नोंथांमोना नुखाबाय बिथांमोना खौरां बिथिंनि गेजेरजों मा फोरमायखो, मा बुंखो, नङा होमबा? दा बे बाथ्राखौसो जों मिथिनानै मोनथ'वाखै जे एक्सुवेलि एखे रायैनो 6 जनबो गबोदोंबो जानांगौ बा गबोथ'वाखै जानांगौ साब्रैया, नाथाय गबोगोन आसा खालामदों बा मिजिंथिदों। दा बिनि थाखाय आं बेखौनो बुंनो सानो जे दिनै गोबां खोथाफ्रा ओंखारगासिनो दङ जोंहा सरकारनिफ्रायथ' माने बेफोर रावा ओंखाराखै। बिथांमोना खुद गावसिनि खुगाजों फोरमायबाय जे NDFB इउनाइटेड फरामनि नाजानायाव दिनै बिथांमोना गबोनो हाबाय, आरो लोगोसे आसाम सरकार आरो बिटिआर सरकारनि नाजानायाव गबोनो हाबाय होननानै। बे बाथ्राया सियर नंगौ। नाथाय दिनैसिम NDFBआ मोनसे समाव भारत सरकारनो बा जोंनि भारतआव मेम'रियेल दाम होआमोनब्ला दिनै बिथांमोनहा दिनैसिमबो गबोनाया आसा खममोन। दिनै बिटिआर सरकार बा बिटिआरनि गिदिर गोलावफ्रा दाख्लै जिथुनाखि जोंहा बे भुटान जेलाव लायनायाव
बा बिथांमोनखौ रिसिभ खालामहैनाय समाव प्रमद बर'जों जाय एक्स एनडिएफबिनि मानसि बा सुबुङा थांफादोंमोन बे बिथांमोनाथ' गावसिनि खुगाजोंनो फोरमायाखै जे एक्स एनडिएफबि इउनाइटेड फरामनि नाजानायाव बिथांमोना दिनै उदां अख्राङाव फैनो हाबाय बा गनो हाबाय होननानै जेबो फोरमायाखै। नाथाय दिनै बिथांमोना खुद गावसोरसो माने गग्राफ्रासो फोरमायना लादों जे इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबिनि नाजानायाव गबोनो हादों होननानै। बे बाथ्राया सियर दै, खिन्थु आंबो दाखालि सासे एक्स एनडिएफबिनि अर्थात रनजित बसुमतारी फेरेंगा सारनिफ्रायबो देरसिन बेचनि सासे सुबुंजों आं गोबाव सम सावरायलायदों। जों गैयाब्लाबो 1 घन्टासो रायलायनाय जादों बिथांमोननि थाखायनो आरो माखासे जेलाव थाबावनायफोरनि थाखायनो। दा बेखौ जोङो उनाव माब्लाबा निस्सय बिथांखौ लोगो हमनानै आङो नोंथांमोननो भिडिअ लानानै फैगोन। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ नेनानै थागोन होननानै, जाहाथे जोंनि बर' हारिनि बिर जोहोलाव बा बिर जोहोलावजो बिथांमोना दिनैसिमबो केस जानानै थानाय आरो जायफोरा जेलाव जोबथेसालियाव जोबजानानै दोनदों बिथांमोननि सोमोन्दै मोनसे समाव गुवारै भिडिअ लानानै फैगोन। नोंथांमोना माने नेनानै था बा नायगोन होननानै नोंथांमोनखौ आसा खालामो। जाय हक माने ओरैबायदि जाहैदों बाथ्राया, दिनै माने एक्स एनडिएफबि इउनाइटेड फरामखौ मुं लानायबा मोजां जायो। जाय बिटिआर सरकार बा UPPL हान्जानि दैदेनगिरि लिडारफ्राबो, मानोना बिथांमोननि नारसिननायजों आरो नोंथांमोननि सरकारनि नारसिननायजोंसो दिनै बिथांमोना उदां अख्राङाव फैनो हादों नालाय, बेखायनो जों बयबो सोरनि मावनायाव दिनै बेफोरबायदि जानो हाखो बा उदां अख्राङाव बिरबोनो हाखो, गाव गावनि न'खराव बिसि फिसाजों फैनो हाखो, नैबेफोर बाथ्राखौ फोसावलायनांगौ बा फोरमायलायनांगौ आरोखि। बाथ्राखौ लाखोमानानै जेबो लाब गैया, लाखोमाबाबो सानसे समाव सैथोआ गोसारखायो बा नुजाफिनखायो। बेखायनो जोङो दोनखोमानांगौनि जेबो गोनांथि गैया होननानैसो आं सानो। दा बेनो लोगोफोर, जों गोजोननाय मोन्दों, गोरबोनिफ्राय कंग्रेसुलेसन बावहरो एक्स एनडिएफबि इउनाइटेड फरामनि सुबुंफोरखौ आरो लोगोसे बिटिआर सरकार आरो आसाम सरकारखौ। दा बे आसा खालामबावो आरो लोगोसे बेफोरबायदिनो जोंहा जोबथेसालियाव जोबजानानै थानाय बिथांमोनखौबो, डिआर नाब्ला सारमोनखौबो आरो साफ्रोमबो लिडार्स केडारफ्रा जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय बिथांमोनखौबो माने जोबथेसालिनिफ्राय उदां अख्राङाव जेन लाबोजोबनो हायो आरो बिथांमोननि केसफोरखौ फोजोबनानै होनो हायो। दा बेनो लोगोफोर, बिनि सायाव आं बुंनांगौ बाथ्राया। दा नोंथांमोना सिगांथाराव होनाय जिथुनाखि भिडिअ एन्ट्र, रनजित बसुमतारी अर्थात फेरेंगा बसुमतारी एमआ मा बाथ्रा बुङामोन, माने UPPLनि सुबुंफ्रा बा UPPLनि लिडारफ्रा, दैदेनगिरिफोरा गाइखेरजों दुगैनानैसो बा गाइखेर, फिथाइ सामथाइ, आपेल आंगुर नासपुति बायदिसिना जानानैसो माने डिसिसनखौ लायो होननानै फोरमायदोंमोन। आरो लोगोसे BPFनि लिडारफ्रा बा दैदेनगिरिफ्रा सिगां समाव जौ बेदर नाफोरजोंसो लोङै जायैसो माने डिसिसनखौ लायोमोन होननानै बुंदों। दा बे बबेया बेसेसिम सैथो, बिथांनि बुंनायखौ नोंथांमोना क्लियारलि जोबजासिम खोनासंना लादो आरो जोबथारनायाव नोंथांमोना मोनफा मोनफा कमेन्टखौ हरगोन होननानै आं आसा खालामो। दा बिनि सिगां आं फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों। दा जोङो दिनै गोरोबलायनायनि सायाव फैदोंब्ला, गोरोबलायनो लुबैथारदोंब्ला, दिनै जोङो गावजों गाव बेफोरबायदि माने नाथ्रोदलायनानै खोथाखौ बुंबाय थानांगौनि जेबो गोनांथि गैला। जि जाबाय थांबाय, सिगाङाव जोबनानै थांबाय। दिनै जोंनि बर' हारिया बा नोंथांमोना पलिटिकेल मोननैबो हान्जाया खौसे जानो लुबैदोंब्ला, UPPLआ BPFखौ, BPFआ UPPLखौ नाथ्रोद खोथा बुंबाय थानो बा सिं सिं जावख्रुबलायबाय थानो जेबो गोनांथि गैला होननानैसो आं सानो। दा माबोरैबा जोङो खौसे जानांगोन बा माबोरैबा जों गोरोबलायनो हागोन, बिदा फंबाय जों माबोरैहाय सिगांनि बायदि थोरसि गंसेयावनो गोदो गोदायनि बायदि ओंखाम ओंख्रिफोरखौ जों जालायफिननो हागोन आरो सिला गंसेयावनो जों माबोरै गोरोबलायनानै संसारखौ जालायफिननो हागोन, नैखौ जोङो सिन्था सरसा खालामनानै जोङो खौसेथिनि बा खौसेथि जानायनि आरो खौसेथिनि मुलाम्फा लाबफोरनि फायदाखौ जों माबोरैबा मोननो हागोन। आरो जाय हक जोंहा जिखुनु माने UPPL आरो BPFआ खौसे जाब्लाबो बा जमा जाब्लाबोथ' जोंहा गोजौआव सरकारा सोरखौ लाबोनांगौ नैखौ डिसिसन लानांगोन। एक्सुवेलि BJPआनो थाब्लाबो जोंहा मोननैजों मोनसे जायोब्ला जोंनि गोहोआ गोरा जागोन आरो थाग्रा जागोन, मजबुत जागोन जोंनि पस्ट खुन्थियाया, नैबेखौ आं सानो आरोखि। जेरै बस्थासे सिमेन्टखौ, फर एग्जाम्पल बस्थासे सिमेन्टखौ जोङो 10था खुन्थायाव बाहायोब्ला बे एसेबाबो टेम्पार खम जायो। आरो बे बस्थासे सिमेन्टखौ जोङो पस्ट मोनबाल' जुदि बानायब्ला बिनि टेम्पारा थाग्रा जायो। थिग बेबायदि जोंनि बर' हारिया थाग्रा जागोन आरो मजबुत जागोन होननानै आं आसा खालामबाय। दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनानै लादो। मोनसे खोन्थाया बेनो, एलायन्स थानानै खामानि मावनायावहाय जोङो एलायन्स पार्टि हिसाबै आन्डारस्टेन्डिंआव मावखायो। बे एलायन्सनि मोनसे धोरोमखा। बेखौ लानानै रायजो राजानि सिगाङाव सोरबा अपोजिसननि मानसिफ्रा हयथ' राजखान्थि मुलाम्फानि थाखाय माबा मोनसे बुंनो हागौ, बेखौ जोङो एसेबां गोरोस गोग्लैयाखै। जोङो जा खामानि मावदों, नोंथाङा साननानै नाय, बे बोसोरब्रैयाव जोङो 1200 किल'मिटार ब्लेक टपिं मावबाय।
बिथांमोननि BPFनि दैदेनगिरिफ्रा होनदों जोंनि मावखानाय लामाजोंसो बिसोरो थाबायदों खामानिखौ जुदि बिसोर मावखानानै गालांजोब्बायमोनब्ला 1200 किल'मिटारखौ जों खोनांनाय नङामोन आरो दिनै जे जों आखाइनि हाबाफारिखौ लादों बे आखाइनि हाबाफारिखौबो जोङो लानो गोनां बाध्य जायामोन गतिके बे आखाइनि हाबाफारिया 40टा समस्तियाव जाजोबलांगोन जोंहा फोथायनाय दं जोंनि सरकारनि दिनाव बेनि अनगायैबो हा-हुनि जेंना 2,20,000 न'खरनो जोङो हा-हुनि जेंनाखौ फोजोबनो हाबाय 2,20,000 15 बोसोराव हाग्रामा बिथाङा मात्र 17 बोसोराव मात्र 15,000 न'खरनोल' हानि जेंनाखौ सुफुंनो हादोंमोन 17 बोसोर ओमफ्राय जोङो बोसोरब्रै जाजोबबावाखै बेवहाय जों 2,20,000 फोजोबनो हाबाय गतिके जोंनि आरो बिथांमोननि मावनायनि गेजेराव बिराद फारागथि दङ बिथांमोननि समाव बिथांमोननि लिडारा जौ लोंनानै डिसिसन लायोमोन जोंनि लिडारफ्रा गाइखेर आरो फिथाइ सामथाइ जानानैसो डिसिसन